गिबियाव आं दिनै इउनिटेड फरामेक्स एनडिपि अर्थात बारग' एनडिपिनि जानानै मैयानि 26/2/2024 दिनावहाय मोनसे बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि बे निउस चेनेलनि गेजेरजों जों मोनसे खौरां मोननाय जादों। दा बे खौरां मोननायनि गेजेरजोंनो दिनै बारग' एनडिपि हिसाबै जों दिनै मोनसे प्रेस मिट लादों। दा बे प्रेस मिट हाबाफारियाव बाहागो लाफैनाय खौरांगिरि फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। लोगोसे बे खौरां मेलखौ नायगिरि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ बारग' एनडिपिनि जानानै गिबियाव खुलुमबोनाय थाबाय। गिबियाव दिनै जों बारग' एनडिपिनि गोनांथार खौरां मेल लानायनि गुबै थांखियानो जाबाय जे मैया जोंनि बर' हारिनि बा बर' जातिनि मोनसे गिदिरथार आफाद बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारी सारनि मुङावहाय गांसे लाइजाम पस्ट अफिसजों दैथायहरजानाय बे लाइजामावहाय बिथांखौ गाज्रि मोनसे अजद एबा गाज्रि मोनसे मेसेजनि गेजेरजों जोंनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां देरनाब्ला सारनि हान्जानि सानै जेरै नामा जाहैबाय बिनायथाव आरो एनगला बिथांमोननि एड्रेसाव बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि बिथांनिसिम मोनसे अजद सहैनायखौ जोङो बारग' एनडिपिनि जानानै जोङो जोबोद दुखु फोरमायबाय आरो जोंहा थोजासे जोङो बिथांनि सायाव गिबियावनो जोङो निमाहा बिगोरो बारग' एनडिपि हिसाबै जे मैयानि जिखिनि दुलाराय बर' साहित्य सभा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारी सारनिसिम जिखिनि लाइजाम हरनाय बे बिथांमोननि सानैनि जिखिनि मेसेज बे बर' साहित्य सभानि जिखिनि माखासे सिंनि बाथ्राखौ बुंनाय हिसाबै जोङो दिनै बेखौ खेंफोरथि हिसाबै होनो थाखाय जों आवगायदों। बेनो जाहैबाय जोंनि बारग' एनडिपिफोरनि सायावहाय जों मोनसे तदन्त खालामनाय जादों। जे जायगायाव दिनै सानै बारग' एनडिपिफोरनि नाम ओंखारनाय लगे लगे जोङो दिनै गुवाहाटि कामरुप मेट्र' सिटिनिफ्राय लानानै आरो जाय जिल्लाखौ दिनै मुं खारिदों बाक्सा जिल्लानि तामुलपुर आरो बाक्सा बे जिल्लानि सिङाव जेसेबांनाखि बारग' एनडिपिफोर दङ बिथांमोनखौ दिनै जोङो जोंनि इउनिटेड फरामेक्स एनडिपिनि गाहाय नेहाथारि आफादगिरि बिथांमोनखौ लानानै महकुमानि गासैबो दैदेनगिरिफोरखौ लानानै नैबे बिनायथाव आरो एनगला बिथांमोनखौ दिनै जोङो नागिरदों। जे बिथांमोना जुदि बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त सारनिसिम जिखिनि एलिगेसन लाबोदों बेखौहाय जों दिनै सिन्था खालामदों जे जोंनि बारग' एनडिपिफ्रा मालालाबो बर' साहित्य सभानि सोमोन्दै एसेबां बिथोराव हाबनानै बेबायदि बाथ्राखौ बुंनायखौ दिनै जोङो एथ' गोरलै नङा। बेनिखायनो जों मोनसे बिसास खालामदों जे बे मैयानि जिखिनि गयारी सारनिसिम जिखिनि लाइजाम हरनाय पस्टजों दैथायहरनाय बे दैथायहरनाय हरगिरिफ्रा हयथ' जोंनि बारग' एनडिपिफोरनि नङा जानो हागौ। बियो हयथ' सेकेन्ड पार्सन बा थार्ड पार्सन मानसिबो जानो हागौ। दा बेनिखायनो आं बर' साहित्य सभानि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि आरो गासैबो साहित्य सभानि दैदेनगिरिफोरनिसिम जोङो बारग' एनडिपिनि जानानै बार जों रिकुवेस्ट खालामदों जों दिनै बेखिनि हाबायाव जुदि सोरबा जुदि जड़ित दं मानोबा पार्सनेलि बेखौ जोङो इउनिटेड फरामेक्स हिसाबै बा बारग' एनडिपि हिसाबै सम आरो थासारिखौ नायनानै जोङो बिथांनिसिम गोख्रों साजा होनाय जागोन।
आरो जुदि जोंनिफ्राय नागिरनानै जुदि जों बे मानसिखौ जुदि मोनाब्ला हयथ' बे सेकेन्ड पार्सन जानो हागौ बेखौहाय जाहाथे बर' साहित्य सभानि आफादगिरिनिफ्राय लानानै गाहाय नेहाथारि बिथांमोननि टीमा जाहाथे बे मानसिखौ सं दाननानै जाहाथे बर'नो हायोबा जुदि सोर बिनि सायाव बे बाथ्राखौ मानो बुंदों बेखौ जाहाथे हमनो मोनोब्ला फारि फारियै सोंनाय फिन्नायनि गेजेरजों स्पष्ट जागोन बेखौ जोङो दिनै जोंबो फोथायनाय दङ। बेनिखायनो दिनै बर' साहित्य सभानि बाथ्राखौ दिनै XNDP-नि मावथिफ्रा सोरबा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ, सोरबा दिनै UG ब्रह्मखौ, सोरबा दिनै कमलाकान्त मुसाहारिखौ, सोरबा दिनै प्रमद बर'खौ लानानै एबसुनि एजेन्ट दिनै बेबायदि बाथ्राखौ लानानै दिनै XNDP-नि बारग'फ्रा मावथिफ्रा आं बेबायदि बुंगोन आं दिनै बेखौ आसा खालामाखै। मानो होनब्ला दिनैहाय जोंनि XNDP-फोरनि दिनैनि थासारियाव जिबायदि जोङो अनलायनायनि गेजेरजों जों ज'यै जोंनि माखासे खामानि मावनो गोनां खामानिखौ मावनो थांबाय थानायावहाय बा इउनिटेड फराम XNDP-नि माखासे ज' जानानै जिबायदि दानि थासारिखौ नोजोर बोनानै जोंनि जिखिनि मोजां मोनसे परिबेसखौ नुनानै हयथ' जोंनि गेजेराव माखासे गावस्रा होफिनलायनायनि माखासे परिबेसखौ हयथ' सोरबा सेकेन्ड पार्सन मानसिफ्रा हयथ' खाबु लादोंबो जानो हागौ। बेनिखायनो आं दिनैहाय बे ससियेल मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन जुदि सोरबाया बे गिनायाव जुदि जड़ित दंमारोब्ला बेवहाय जोंनि बिथांमोना थाबैनो सिखार जानांगौ, थाबैनो जोंनि बारग' XNDP-नि दैदेनगिरिफोरनिसिम फैनानै क्षमा बिफैनांगौ आरो गमामायै जुदि नंथारगौब्ला बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारी सारनिसिमबो बिथाङा क्षमा बिनांगौ आं बेखिनिखौ खावलायबाय। आरो बर' साहित्य सभा आफादाबो जों जेसेबां नाजादों बे कालचारखौ हमनो थाखाय बर' साहित्य सभा आफादाबो नोंथांमोनाबो जिराया जासे बिथांखौ नागिरनो थाखाय नोंथांमोननि टीमनि गेजेरजों मोनफ्रोमबो जिल्लायाव जाहाथे बेखौ संदाननो थाखाय संगालि हगारो बेखिनिखौ जोङो दिनैहाय बारग' NDP-निफ्राय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। आरो जोंनि बारग' NDP-निफ्रायबो इउनिटेड फराम XNDP मिरुनिफ्रायबो जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो बे सानै मानसिखौ जोङो दिनै नागिरनो थाखाय जों दिनै दायथ' हरखाबाय आरो दिनै नागिरबायबो थादों। दिनै नागिरनानै मोनैनि थाखायनो दिनै जोङो गोबाव सम जायोब्ला हयथ' जोंनि गेजेराव माबा मोनसे सन्देह थानो हागोन बेखिनिखौ मिजिंथिनायनि गेजेरजों दिनै जोङो गेजेराव फैग्रोनानै बे प्रेस रिलिजखौ जों होग्रोबाय। बेनिखायनो प्लिज अननानै बर' साहित्य सभा आफादजों बारग' NDP-फोरजों जोंहा मालाबाबो सुथुर नङा आरो बर' साहित्य सभाया बर' हारिनि बर' जातिनि राव हारिमु थैनाय थांनाय गासैबो बिथिंखौ लानानै दिनै बिथांमोना बर' हारिनि गेजेराव गिदिर दायित्वखौ लानानै दिनै रुजुनबाय थादों, दायित्वखौ लानानै खामानि मावबाय थादों। बे खेत्रआवहाय जोंहा XNDP हिसाबै बारग' NDP हिसाबै जोंहा बेवहाय बर' साहित्य सभाखौ गाज्रि मोननानै जोंनि सोरबा सासे बिबथिया जे बेखौ बुंगोन बेनि सायावबो जोंहा एसेबां फोथायनाय गैया। बेनिखायनो आं दिनैहाय बर' साहित्य सभानि गासैबो मिरुनिफ्राय लानानै जिल्लानिफ्राय लानानै आनसलिकनिफ्राय लानानै प्राइमारिसिम सारमोनखौहाय बा दैदेनगिरिफोरखौहाय जोंनि गेजेराव जुदि सोरबाफोर माबाफोर जुदि भुलफोर बुंफ्लांबायदोंब्ला नंमारगौ जायोब्ला जाहाथे बेनि सायावबो दिनै जोङो क्षमा बिनाय थाबाय। आरो नंगौ जायोब्लाबो जोङो बेखौ उनहालागैयाव जों मा इनिसियेटिभ लानांगौ मा दायित्व लानांगौ बेखौ जों लालांनाय जागोन। बेखिनिखौ जोङो बारग' XNDP-निफ्राय जोङो बर' साहित्य सभा आफादनो आरो बर' रायजो राजानो बर' जातिनि दल संगठनफोरनो जोङो दिनै बेखौनो बे प्रेस मिटनि गेजेरजों जों फोरमायहरनाय जाबाय। गिबियावनो इउनाइटेड फराम XNDP-नि जानानै आङो गासै नायगिरि नोंथांमोननिसिम सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। थारैनो मैयानिफ्राय बा दाखालिनिफ्राय लानानै एसे दावराव दावसि सोलिबाय थादों लाइजामनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी सारखौहाय जे सोंखारि हरनाय दा बिनि सायावनो मैयानिफ्राय गोबां बाथ्रा ओंखारलायदों आरो बे लाइजामनि गेजेरजों नाब्ला हान्जानि सानै मानसिनि नाम ओंखारदों।
बिसोरो जाहैबाय नायथाव बि नायथाव आरो एनगला होननाय दा बिसोर सानैया एक्सुअलि एनडिबि ना मा जोङो दासिमबो रोखा नङा बेवहाय लाइजामावहाय होनदों नाब्ला हान्जानि होननानै दा नाब्ला हान्जानि होननानै बुङोब्ला बेयावथ' जोबोद गोरोन्थि दङ एक्सुअलि जोङो रन्जन दैमारि सारखौहाय जों माब्लाबाबो नाब्ला होननानैबो बुङा एबा गाबज्रियाबो जोङो बिथांखौ रेसपेक्ट होनानै आरो जोङो बेयाव गोदोनिफ्रायनो आरडि ग्रुप हिसाबैसो जों लिरबोयो गतिके बेयाव नाब्ला हान्जा होननायनि लोगो लोगो बे रन्जन दैमारि सारनि खोथाया फैदों दा एक्सुअलि बेयो जोबोद दुखुनांथाव जादों बिनि खोथाया फैनाङा नाब्ला हान्जा होननानै बुंदों दा एक्सुअलि बिथांमोना सोर बिसोरो एक्स एनडिबि नामा बेयाव रोखा गैया जायानो हक बिसोरो जुदि बेफोरबायदि हरदोंबा लाइजाम हरदोंब्ला बिसोरनि सायावहाय नायबिजिरनाया सोलिनांगौ आरो दिनै बिसोरो लिरहरदों जे बै हुकजिरनि खोथा बियो 1952 मायथाइनि गाहाय प्रेसिडेन्ट जेबि हागजार बियो प्रेसिडेन्ट बियो दा बैफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौहाय जुदि गोथौयै सालिजारि खालामनो नायदोंब्ला आरो बिथां नीलकान्त गयारी साराबो गावनो फोरमायनानै लादों बे एक्स एनडिबि जानो हाया मानो होननानै बुङोबा बेयो गोबां खोथाखौनो गावजों थाफानाय एबा गावसोरनि मानसि बा सोरबा सासे मोनथिनाय हान्जा जागोन बेखायसो बिथांमोनखौ एटाक खालामदों थ' जोंनि एक्स एनडिबिफ्रा दिनै बिथांनि मा स्पिच होदों हयथ' बेखौ नटिस खालामाखैबो जानो हागौ बिथाङा तामुल बाक्सायावहाय मा प्रेस मिट होदों मा बुंदों बेखौ हयथ' जोंनि एक्स एनडिबिफ्रा नटिस खालामाखैबो जानो हागौ दा जोंनि बर' समाजाव गोजोन थासारि सोलिबाय थानायखौ हयथ' बेले बेजे लाबोनो थाखाय माबा मोनसे कनस्पिरेसि सिङाव थानोबो हागौ दा नैबे लाइजामनि गेजेरजोंहाय बेबायदि सोंखारिनाया जोबोद दुखुनांथाव जादों आरो दिनै नाब्ला हान्जानि होननानै बुंदों आं गोबाव सम नाब्ला सारनिनो खामानि मावबोनाय जोंनि रन्जन दैमारि ग्रुपनिनो जों आरडि ग्रुपनिनो जों माब्लाबाबो नाब्ला हान्जानि लिरफेराखै हयथ' सिङाव माबा मोनसे कनस्पिरेसि थानो हागौ आरो बे हयथ' एक्स एनडिबि जानो नङा जुदि नोंथारगौबा बिसोरनि सायाव नायबिजिरनायाथ' जागोन जों अलरेडि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि जों बाक्सा डिस्ट्रिक्टखौ जोङो फोरमायहरबाय बिथांमोनखौ नागिरनांगौ मोनोबा बिथांमोनखौ साजा होनांगौ बिटिआरआव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्स बे आइ आफा बिएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोर 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगोन बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ थाखो 12 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा लानो हागोन बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्नोलॉजी फार्स्ट एड पेशेंट केयर एंड एसिस्टेंट नार्सिंग ओटी टेक्निशियन आईसीयू टेक्निशियन रेडियोलॉजी टेक्निशियन कोर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बीएसएस भारत सेवक समाज डिप्लोमाखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्लोमाखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सनि नैबे मोबाइल नम्बर 9395899391 86383 91746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन